मोनसे ब्लग कादों बेखिनियावनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों जे नोंथांमोना गेम गेलेनानै मेंफुलायलांगोन अब्लाबो विन्ज' एपआवहाय गेमा जोबनाय नङा जेरैहाय बेयावहाय दङ क्रिकेट लुड' स्नेक राज बेबायदिनो 70+ गेमफोर दङ आरो बेयावहाय आरो बेफोरखौ गेलेनानै नोंथांमोना सानफ्रोमबो रां खामायनो हागोन लाख रां खामायनो हागोन स' नोंथांमोना माखौथो नेबाय थादों नोंथांमोनहा जि मोनसे गेमावहाय मोजां स्किल दङ बेखौनो गेलेदो आरो नोंथांमोना देरहादो आरो बेफोर देरहानाय रांखौहाय नोंथांमोना इजिलि उइथड्र खालामनो हागोन जेरैहाय UPI बेंक पेटिएम आरो बे विन्ज' एपआवहाय नोंथांमोना गेमल' नङा बेयावहाय शपिंबो खालामनो हागोन आरो विन्ज' स्ट'रावहाय नोंथांमोना माइनक्राफ्ट फ्रि फायारनि कारेन्सिसखौहाय एकदम खमावनो मोनगोन आरो लोगोसे बेयावहाय नोंथांमोना बिग बाजार मिन्ट्रा डमिन'स हटस्टार गाना बेफोरबायदि गिदिर गिदिर ब्रेन्डनि नोंथांमोना बेयावहाय कपनबो मोननो हागोन आरो नोंथांमोना बेयावहाय बेल' नङा नोंथांमोना जुदि सानफ्रोमबो स्पिनारखौहाय फिदिङो अब्लानो नोंथांमोना रिवार्ड्स मोनगोन सानफ्रोमबो आरो नोंथांमोना बेखौहाय जुदि स्पिनारखौहाय 10 डेजहालागै जुदि सानफ्रोमबो फिदिङो अब्लाना नोंगोन बाइक स्मार्टफन आरो लोगोसे नोंथांमोना जुदि उइकलि खालामोबा अब्लाना नोंथांमोना 25 लाखसिम देरहानो हागोन आरो स' विन्ज'आव ओरैबायदि स्कप दङ आरो बेसेनखौ खिथाबावनो नङा होमबा स' जल्दि थांनानै विन्ज' एपखौ डाउनलड खालामदो आरो एक्सपिरियेन्सखौ लादो Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना आंनि सिगांनि भिडिअखौ नायदोंबा मिथिखादों जानांगौ जे टेक्लानि थाखाय गारि बुक खालामदोंमोन ना बेयो फाइनेलि दिनैहाय मोनसिगोन स' दायो जों बेखौनो लायनो थांनो नागिरदों टेक्लाया दखानखौनो नाहरबाय थादों माने खिरखिथिं माथिं माला मोनगोन मोनैयासो मोनैया मोनलायलायदों खोमायो दसेखौनो स' नोंथांमोनाबो जुदि जोंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै बेलाय दखाना बिराद मिनिबाय थाबाय दै मोनफैनाय लोगो लोगो बिथाङा मार मिनिबाय बेनो टेक्लानि गारिया टेक्लानि थाखाय हिमालयान बाइक बुक खालामना दोननाया नै सफैबाय फाइनेलि बिराद गोबाव लाबाय आरोना 1 month लाबाय बिथांमोनाथ' बुंदोंमोन 2 नङाबा 3 month लागोन होननानै बाट लाकिलि जेरावहाय गेमस्रि दैमारिया दङ बेयाव आरो लाकिनि खोथा फैयि बेबायदिथ' जाया नङा होमबा बेखायनो लाकिलि जोङो 1 monthनि गेजेरावनो मोनबाय आरो बाइकखौ asli nggak di बेसे सोंब्रायखो दामखौ बेखौ फ्रिसो मोनो फ्रि मोनो नामा गाइस नैबे हिमालयान गारिखौ बायनायावहाय नैबे गोसोम टि-शार्ट गाननाय बिथांखौ आङो खुलुमनांगोन मानो होनना बुङोबा बिथाङा सोर मिथिबायना बिथाङा आंनि आंगोनिबो आंगो फाइनेन्सार that means आङो गारिखौ गासैबो पेमेन्ट होनानै लायाखै माने डाउन पेमेन्ट होनासो लादों आरोना बिथाङानो फाइनेन्सारा स' फाइनेन्सआवसो लादों नालाय गारिखौ दुखिया मानसि नङा होमबा फैसा एसां गैया बेराय फोजोबो देलायनाय मेकआप लागायनानै फोजोबो जिहेतु असाइस मानसि ओमफ्राय गारिखौहाय डाउन पेमेन्ट होनानै लादो जिहेतु एग्रिमेन्टफोर साइन खालामनाय मानायावनो बेसेबा गोबाव बेफोरनि प्रसेसफोरा आयु बालुलुथार लाइफआव फार्स्ट टाइम आङो दिनैहाय लन लाफेरबाय आरोना लन ना मा होनोथाय लनानो खोमा मिथिबावासो लन लादो माने बे डाउन पेमेन्ट होननानै लनानोथ' आरो माने फाइनेन्सआवहाय लाबाय नालाय Tekla बिराद हेपि जाबाय दांलै गारि गोदान
दिनै रिसिभ खालामनायखाय बा मा जाहोगोन आंलाय गारि गोदान मोननायनि हा नारजि अमा फैसा दं ना जाहोनो नारजि अमा जाहोगोन इसोरबो बायदो ओमफ्राय नै फट' लागासिनो आरो साबि लालायनानै नै बा बिराद साइज नुथारदोलै बिथांनो नोंथांखौ नायलाय माबा सलायनो नोंथ' मार समायदो बेबि नोंनो मार समायदो नों रानथिं ना मार समायदो हा आं जुस लोङा बेबि कर्नल' जागोन जुसआ मायाव दं मा जुस दङ नायब्रा ओमफ्राय बिथांमोना माबा मोनसे अफिसियेलि खामानिफोर दंमोन बेखायनो जोंखौ बुंबाय मा नोंथांमोना माबा मोनसे जानोबा जाहैदो माबा मोनसे खामानि दंबा मावहैना लादों बेखायनो आरो जानो चान्स होनाय बुंनायलाय जोंहाबो जानो फैबाय माथो नेबाय थानो ना बरिंनो जबाय थानानै ओंखायनो जोङो खाथिनि केफेयावनो फैबाय आरो ओमफ्राय फैनानै माबा माबि लोंसै जानोसै माने फुङावहाय ब्रेकफास्ट लाइट ब्रेकफास्टसो खालामबोदोंमोन नालाय बेखायनो ओमफ्राय टेक्लानिफ्रायसो जानांगौमोन खिन्थु बेस्रा बेबोलाय दालाय माहाथो मोननो नङा होमबा गथ' मानसि दासो फरायफुनाय देनां साख्रि मावबाबा आंनो होगोन ना होआ फैसाखौ ना हिनजावनोसो होगोन बिमानो होबाबो जायो दिसुन हिनजावनोबो होनांगोन हिनजावनो होआबालाय बोरै जानो नङा होमबा इस आं बेबायदि टाइपनि मानसि नङालै इस इदि होननायगोन जाबाय पार्टि गारि गोदान लानायनि टेक्लाया पार्टि होदो जोंनो जाबाय पार्टि गारि गोदान लानायनि टेक्लाया पार्टि होदो जोंनो बिराद गोथाव आंनि आथिंखौ मार गुफुरदों Ini guys, garia moonbai Indonesia. Mami di mana Tekla? Happy kan nasi akhle? Hah? Hah? Mana? क्या कुछ नहीं बोलता है बे क्या कुछ नहीं बोलता है बे क्या कुछ नहीं बोलता है बे माने ये दाबो खुसिनि माबायावनो दोङो आरो दा मा होनो खुसिनि वर्ल्डआवनो दोङो इयो दा बेलेग वर्ल्डआव आंनि कुइसनखौ खोनालायलायाखै आरो दा तो बेनो दा टेक्लानि गारिया नै बेखौ बायनानै लाबाय मानो होनबा हेलमेट गानालासिनो उनथिंथ' ज'जाया दालाय सेस जागोन बेखायनो लाबाय आरो बेखौ बायनानैहा See you looking at me Bah
Bye bye. Bye bye. Mamalai gari kuda. Tekla थांबाय हे माबाबायनो बे हेलमेटखौ लाया आरोना बे फ्रियावनो मोननाय बे गारि बायनायावहाय ओमफ्राय आंबो उपाय गैयियावहाय नैबे आं गाननायखौ बायनांबाय ओमफ्राय टेक्लाया गोदान बायखानाय दङ आरोना टेक्लाया गोदान बायखानाय दङ ओमफ्राय इ टेक्लाया बायखानायावहा माने ससमाखौ बे एक्सट्रा बायनांगौ आरोना बेखौ बायनो थांदो इयावहा KTM नि मा इयो शोरूम गाइस टेक्लाया दायो गारि गोदाननि पार्टि जानो नागिरदों आरोना मा पार्टि मिथिबायना चिकेन पक'रा मम' बा फ्राइड राइस नायनोसै गोथाव जायोना जाया Fantastic. नंगौ नामा बेबो स्ट्रीट फुडसो टेक्लाया स्ट्रीट फुडसो Ang street food su jayi na. नंगौ नामा Food no le street food. नै जा टेक्लानि हेलमेट गोदाना आं रुमाव मोनफैनानै देखायबाय आरो नोंथांमोना नुवाखैमोन ना मोजां ना ओमफ्राय नै दा ससमा दै बायनानै थांदो होनना बुंनाया गानना देखायलाय मादि नुगोन इखौ दैयाव गानग्रा बायदिसो नुदों माथो देलाय गानलाय होमबा मादि नुयो दे पहनो पहनो कैसा दिखेगा बिदो मा बिदो आंनियावसो बिबाय थादों माबा दा रसगल्ला लानाहाय आयौ आं हालालै दे गानदो तु टेक्लाखौ इखौ भिडिअ बानायनाङा धुमखौ तु दे स्ल' मोजां धुम फैलायलायनाय दे गानदो आं बिराद खुसिलै दिनै बिराद खुसि मिनि खनोनो हायाखै आं खुसियानो मिथिबायना खुसि मार्सिडिस बायबायना आं दे गानदो नायनो मादि मोजां नुदो मोजां नुनायालाय इ गारिया समायसै आरो थेफादो थेफाना गारिया गोदोरथार खिन्थु मानो गोजाननिफ्राय फिसासा नुयोथाय गाबोन खालामसै फुजाखौ नों थाङा मन्दिर थांगोन मोजां जादों नायनो सिगांथिं डिम्पु बर'